खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे परबतजरा हालामनि बासबारि ओनसोलाव बासबारिनि 3400 बिगा हाखौ आसाम सोरखारनिफ्राय आदानिनो पावार प्रजेक्ट खालामनो गथायनो थांखि लानाय बे ओनसोल नायबिजिरनो फैदों दा बे बिथिङावहाय आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन नैबे आंनि उनथिंजों थानाय नैबे ओनसोलानो जाबाय आदानि पावार प्रजेक्ट जिथु बानायनो थाखाय थिरांथा लादों सार्भे जाबाय होननानै जों मिथिनानै मोनदों दा गथायनाय प्रसेसआ बेसेबांसिम दङ बेखौ बुंनो हाथ'वा दा बे बिथिङावहाय थांनाय गोलाव समनिफ्राय बर' आन्दलनजों सोमोन्दो थाबोनाय आथिखाल बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथां दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा सम सम बर'नि माखासे जेंना जेंगोनानि सायाव गोबां बाथ्रा बुंबोदों दा बिथाङा नैबे ओनसोलखौ नायगिदिंनो फैदों दा बे बिथिङावहाय बिथाङा नायगिदिंनानै मा फोरमायखो जों एसे मिथिनानै लानि नैबे बासबारिनि माने सुखि दुखि पार्ट 1 आरो दुखि सुखि पार्ट 1 आरो दुखि सुखि पार्ट 2 आव जों दंफैयो खालपानि जायगा बियो ओमफ्राय बे जायगायाव आदानि कम्पानिया 3600 बिगा हा बेयाव आवग्रिनानै लानो नागिरदों आरो बिसोर बेखौ लानो नागिरनाय खारना जाबाय बेयाव फर्मेल पावार प्रजेक्ट APDCL नि आन्दाराव लुनो नागिरदों आदानिया बे जायगाया गोदो गोदायनिफ्रायनो ट्राइबेलफोर बेयाव दङ माने हा हु लानानै माइ आबाद खालामनानै दङ हाग्रायावबो एफानै बिदिनो न' लुनानै थाबोदों आरो बेजों लोगोसे गुबुन जाथिनि मानसिफोर दं बे जायगायाव गोदो गोदायनिफ्रायनो दा गथे बे जायगायाव आदानि कम्पानिया जे हा लाना फैदों बे इलिगेल बियो आरो बेखौ रायजोफ्रा जायगानि मानसिफ्रा प्रटेस्ट खालामदों जाहोआ होनना बुंदों आरो जाहोनबो नाङा दिनै बे जायगानि ट्राइबेलफ्रा गावहानो थानो जायगा गैया हा गैया आरो बे आदानि कम्पानिया खुन जुगनिफ्राय खुन अबेबा सात गाथोन दै बारनानै बे जायगायाव मोनसे माने पावार प्रजेक्ट खालामफैगोन बे खुनुदिन ग्रहन जायगा नङा जोंनि ट्राइबेला बहा थांनो दिनै हा गैयिनि ट्राइबेलखौ दिनै माने आलाय सिलाय जानायखौ जों नुगासिनो दं आरो बे ट्राइबेलफोरनो हा होनांगौ हा होआखै दिनै बिसोरखौ गोदाव सोराव बोरै खालामबाय थानो हादों सरकारा बे जोंनि बिराद साननो गोनां जाबाय दा गथिखे जोङो बेखौ जाहोनो नाङा आरो बे रायजोफ्रा बे जायगानिफ्रा रायजो राजाफ्रा गासिबो बुंगासिनो दं जे जों जाहोआ खालामोआ होननानै आंबो दिनै बेखौनो रायजोफोरखौ बुंलाङो बे जायगायाव खुनु आदानि बे माने पावार प्रजेक्ट जानो मोना जाहोआ आरो जों बेनि थाखाय नांगौबा जिउ गारगोन थेवबो जों हा होआ जिउ गारगोन जों हा होआ जोंनि थांखिया नंगौ बे आरो जोंखौ दिनै आलाय सिलाय जोंखौ जेरावबो खालामनारदों आलाय सिलाय जोंखौ जेरावबो खालामनारदों दिनै जोंनि जिउखौ सनमान नागाराखै बे गोरिब गुन्द्रानि ट्राइबेलनि जिउआ जे जिउ मानसिनि जिउआ जे समान बयजोंबो बेखौ दिनै फाराग लाबोनानै ट्राइबेलनि जिउआ दाम गैया देखायनानै बे गिदिर गिदिर मानसिफोरनिल' जिउखौल' गिदिर दाम होनानै बे जायगायाव इन्डास्ट्रि फेक्ट्रि खालामफैनारदों गथिखे जों बेखौ लाय होआ आं दिनै सरकारखौ खावलायलुदों प्रमद बर'मोनखौ दिनै बिथांमोनहा दिनै बर'फोरखौ जेरावबो बे ट्राइबेलफोरखौ जेरावबो हाग्रा ओनसोल थानायखौ होखारबाय थायो न' बां सावनानै थानो जायगा गैया माबा इन्डास्ट्रि आदानि कम्पानि होनो नागिरो दा बिसोर बहा थाबावो होनबालाय दिनै गाबगु खुगु जागासिनो दं थानो जायगायानो गैया दानि बे जौगानाय जुगाव दासिमबो जुदि जोंहा थानायनि मोनसे स्टेबोल जायगा जुदि गैयाब्ला जों माब्ला जिबन खांबावनो जोंनि फिसा फिसौखौ आरो जों फोरोंबावनो जोंनि न'खर संसारा बोरै जाबावगोन जोंनि भबिष्यतआ मारै जाबावगोन बेखायनो जों बुंदों जे जों थांनानै थानांगौबा जोङो मोनसे सिद्धान्त लानांगोन थांखि लानांगोन जों जेराव दं बेयावनो जों गसंनानै थानांगोन जों नांगौबा बेयावनो जिउ गारगोन जों नांगौबा बेयावनो जुजिनानै जों जोंनि भबिष्यतखौ जों खालामनांगोन बेखायनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गासैबो एकगत जानांगौ खुनु आदानिनि बे पावार प्रजेक्ट जानो मोना जाहोआ आरो जबरदस्ति बे जायगायाव आदानिया फैनानै बेयाव पावार प्रजेक्ट खालामनो हाया बे 6 सिडिउल एरिया बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेलफोरनि बे माने खुंथाय बे खुंथाय एरियायाव 6 सिडिउल जानायनिफ्राय बाहेरानिफ्राय हा मोनफैया खुनुदिन रावबो मोना जोंनि माने ट्राइबेलफ्रानो बाहेरानिफ्राय जोंनाव हा मोनफैया आरो बे आदानि अबेबा फैनानै बे जायगायाव हा लाफैनो बाहेरानिफ्राय बे 6 सिडिउलाव बे माने पारमिसिबल नङा गथिखे बे जायगानि मानसिया बयबो गसंना थानांगौ आरो बे जायगायाव इसेबां माने गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोर दङ बे गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्राबो ट्राइबेलजों एकगत भाबै ज' ओंखारनानै जुजिनांगौ मानोना जों बेयावनो थांनानै थानांगोन जों बेयावनो जिबन खांनांगोन आरो जायफ्रा बेयाव दंखायो गुबुन जाथिफ्राबो खिन्थु बिसोर थानो मोनो जाहैबाय जेब्ला बेखायनो बे जायगानि ट्राइबेलफोरनि सुखु दुखुजों लोगोसे गोरोबफानानै जों एकगत भाबै खामानि मावनांगोन आरो बे आदानि कम्पानिखौ बेनिफ्राय जों होखारथारनांगोन आरो जों धरना होनांगोन जोङो प्रटेस्ट खालामनांगोन आरो बे प्रटेस्ट खालामनाय धरना होनायाव जोंबो आइ आफा रायजो राजाफोरजों जों लोगो लाफैगोन गथिखे रायजो राजाफ्रा गिदिंनाङा दागि रायजोफोर एरेस्ट खालामबा जोंखौ खालामग्रोदों फार्स्ट माने एरेस्ट खालामग्रो जोंखौ फार्स्ट खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा गावथारनांगौब्ला गावथारबाय फार्स्ट जोंखौ खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा आरो जों बेखौ खालामहोआ जों जुजिगोन रायजोफोर
बयबो ओंखारा जों दे आयं